Supriya hapin kan le thadeng. Ibu kan ngan sen pas gande. Ek thad malai hapin apa. Gungga thaisip dong, gungga thaisip. Dhaniska मोनफैबाय कक्राझार थांनाया उन्दुनो मोनासै हराव ट्रेनजों फैबाय जोङो ने मैला गोजा गस्लाया ओमफ्राय Ama sibuna gaben bagun sinaro. सं फैगोन Gaben. बोरो माबायालाय दखनाया लायदो नायदो बैसागुनि मोनसे लादो नोंस्रा बे माबा बे फिसा माबानिसो दां धनिष्कानिसो बेयाव नाय बेयाव बख' नायलाय बे मोनसे गरला दादानिखौ गस्लाखौ नायद' दे गाननायद' सासे आनैनि बेनो गाननायलाय उनु गाननायलाय आर'नाइ गस्लाया दे नोंसिना बेनो मोनसे फालि गैया गिदिरथार नामा हामो दा हामदोंसो माथो गोजौखाना मानसिया जाबाय दे गाननायद' नायनोसै फट' खेबनोसै सानैखौबो क'क्राझारनि धनिष्कानाबो नै धनिष्कानाबो दे गानद' धनिष्का गानद' देलाय गाननायनो दे धनिष्का बैसागु भिडिअ बानायसै रिल्स मोसानो गोरें जानायनि ने बैसागु मोसानांगौ गानबाय दा हामो धनिष्कायाबो बैसागुनि दख'ना मोनखाबाय माथो मोसानोसै दे फट' खेबजादो दे थाद' दे धनिष्का दे बा आगा दे आगा बैसागु अ जौ फैदों धनिष्काया जोबाय लोंबायबो नोङो माइब्रा बिदैखौ हा दानो फेबाय माइब्रा बिदै लोंनानै धनिष्काया बैसागुनि दे मोसाद' दे मोसाद' चन्द नोंहासो थांनो नागिरदों दा चन्द लागाव बैसागु थ' लोगोफोर नोंथांमोनाबो न'आव जिराय आं बायदि रोजा रां खामायनो गोसो जायो नामा आं बायदि रोजा रां खामायनो गोसो जायोब्ला नोंथांमोना बिनि थाखाय जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव दसे सम 5 मिनिट 10 मिनिटसो गेम गेलेब्ला नोंथांमोना आं बायदि रोजा रां खामायनो हागोन बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय नटिसआव थुनानै नोंथांमोना फार्स्ट रिचार्ज डिप'जिट बनास मोननो हागोन टाइम लिमिट होनाय दङ बेहाय माने अफार सोलिगासिनो दङ डेलि नन स्टप 1000 नि बारा रिचार्ज खालामब्ला नोंथांमोना 7 डेजनि उनाव 700 रुपिस बनास मोननो हागोन 15 डेजनि उनाव 2000 बेफोरबायदिनो बनास मोननो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना टेलिग्रामाव थांनानैबो जइन जानो हागोन टेलिग्रामाव माखासे गेमनि टिप्स फोरोंनाय जायो शेयार अपसनाव थांनानै नोंथांमोना नोंनि गेम आइडिनि लिंकखौ WhatsApp एबा फेसबुकआव नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै नोंनि लोगोफ्रा नोंनि लिंकजों डाउनलड खालामबा 80 रुपिस मोनगोन सासे मानसिया डाउनलड खालामबा सानै मानसिया खालामबा 90 रुपिस साथाम मानसिया खालामबा 100 रुपिस मोननो हागोन VIP आव थुनानै नायोब्ला नोंथांमोना डेलि साइन आप बनास मोननो हागोन डे 1 डे 2 डे 3 बिदिनो नोंथांमोना साइन आप खालामबाय थाब्लानो जाबाय सबाव थांनानै नोंथांमोना फार्स्ट रिचार्ज खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय 100 रुपिसनि हायो 200 रुपिसनि हायो 300 रुपिसनि हायो 500 1000 3000 5000 8000 नोंथांमोना जेसांखिनि रिचार्ज नांगौ एड क्लिपआव थुनानै रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय आं दायो 1000 रिचार्ज खालामखाबाय लोगोफोर गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेनो हागोन बेहाय नायनो हागोन नै स्पर्ट्सनि दङ ड्रागन भार्सेस टाइगार 7 आप डाउन माइन्सनि दङ जु दं क्रास दं ब्लेक जेक दं टिन पार्टी दं आन्डार बाहार नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो सबसे जि ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनो देखायनोसै आं दायो ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय बेनिफ्राय नै आङो प्ले नावआव होबाय लोगोफोर गेमा दायो स्टार्ट जाबाय
390 रुपिस आं टाइगारथिं होबाय नायदो जेनना देरहायो नै लगे देरहाबाय आङो बेनिफ्राय एबार आं नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै एबार आं ड्रागनथिं जागोन बायदि मोनदों ड्रागनथिं आङो 50 रुपिस होबाय नायदो नोंथांमोना लगे रिजाल्टखौ नै आं ड्रागनथिं होनायावबो देरहाबाय आं दायो देरहानाय रांखौ उइद्र खालामजोबसै उइद्र थुबाय बेनिफ्राय आं दायो एमाउन्टखौ थुनसै 1143 बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र थुबाय लगे साक्सेसफुल जाबाय आंनि उइद्र रेकर्डखौ नायनो हागोन नै लोगोफोर जोंहा बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ आदा डिके दैमारि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय जोंहा बिथिं शुटिं सोलिगासिनो दङ जोंनि माने अरुणाचल बर्डारावनो सोलिदों आरो सिकारदाङा होननाय मोनसे जायगायाव नै बिथिं जा मिस्टार पप' दं बिराद बेस्थ' बेबो नान्देनि एसे मा दङ बिराद टेनसन दं नामा नोङो सोरो नोङो टेनसनाथ' गैया आं नायदों रेडि बिथिं आदा एक्टर बोरै मोनदों शुटिं खालामनानै दिनै मोजाङैनो फैगासिनो मोजां मोनसे भिडिअ मिस्टार धनन्जयनि रोजाबनायाव नेनानै थादो 15-16 आवनो नुनो मोनगोन 15-16 आव माने एप्रिलनि सापर्ट खालामनानै एप्रिलनि नङा मार्चनि आच्छा दिनै जाबाय 10 ना औ 10 जाबाय दिनै फैबाय थानाय 15-16 आव पुरा जाहैगोन हेन्डसाम दे बेसेबां पार्सेन्ट थांखो दा 50% थांबाय थांनायालाय 50% गाबोन दङ ओमफ्राय गामियाव ओमफ्राय जोब्बायबो बरिया नैथिं लागासिनो नै शटखौ कमप्लिट जायाखै शुटिं लानाया केमेरामेनाव जोंहा सान दङ नै धनन्जय बरिया बरिया नान्देनि पुरा एनार्जि बरिया एनार्जि लगाओ सेंग्राफ्राथ' बांसिन सिख्लाफोरसो नायनो नागिरो सिख्लाफोर देखायगासिनो नोंथांमोननो र' जोंनि सिख्लाफोरखौ नायनोबा नै सिख्लाफोरा पुरा जिरायना दङ बिसोर दायो मोसाखांबाय सोरखौ नांगौ बुंहरखादोसो जों बिराद मेंबाय ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै मोनजाबाय मा मैगं मोनजाखो दालि ओमफ्राय आलु बयलार बेदर नोंस्रालाय नोंस्रा एसे बेलेग मोनजादों ना बोरमा बेदर मोनजादों एसे एखे सोरखौ फसायदों बुंना लाखाद' नै सेंग्राफोर मानो मोसानानैसो जों मेंनानै जों गोसोम जाजोब्बाय नङाबालाय साफासोमोन ना खथ' साइसमोन नै र' एक्ट्रेसखौ लायोना फालिखौ बोखांना लाबोखानांगौमोन नै जोंहा दैमु एक्ट्रेस मिता बोरै मोनदों दिनै माने शुटिं खालामनानै गोसोखौ मोजां नांदोंना ओमफ्राय बेसेबां पार्सेन्ट थांखो बेसेबांसो आवगायखो 2 मिनिट थांबाय 2 मिनिट 3 मिनिट्सनि ना 4 मिनिट्सनि भिडिअ'आ 4 मिनिट्सनि दिनै 2 मिनिट गाबोन 2 मिनिट साननैयावनो फोजोबगोन आरो ना बैसागु मिउजिक भिडिअ डिके प्रेजेन्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन 15 तारिख दिना जोंहा खन्नाया जोंहा आदा धनन्जयनि नोंथांमोनाथ' मिथिनो मोनखादों सिगाङाव खोनाखाबाय जानांगौ सिगां नोंथांमोना आगै सनायखौ नायदों जानांगौ ओमफ्राय देग्लायबो आगै सनाय 2 बायदिनो आगैलै सनाय आरोना बियो किन्तु सेम बिजोंनो सेम एसे सेम जाहैयो आरो एसे आलदा आरो एसे आलदा एसे सेमानो रंजादों नोंथांमोना ने नोंथांमोना थिग मोसानो थाखाय थिग थियारि जाना थाखादों बैसागुनि थाखाय 15 मार्च दिना हगारगोन आरोना 15 मार्च सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना ने लाइक तो बनता है ओमफ्राय जोंहा मेकआप मेना अबेथिं थाखोथाय मेकआप मेना अबेथिं नै मेकआप मेना जोंहा लाजिदों नामा मेकआप मेना आं माबा नागिरदों ए ड्रेस नागिरदों ना र' सेंग्राफोरखौ देखायबावनोसै आं सेंग्राफ्रा बिराद बुरजा सिख्लाफ्रा बिराद बुरजा मथा मथि 50 जनसो जागोन आरो ना मैदेरबो फैयो ओमफ्राय गिनांगौबो जायगाया बै नै अरुणाचल नैबे हाजोआनो अरुणाचल गोलैबाय ओरै खासिबारि मैदेर फैबाय थायो जाहैदों आरोना बिथिं मैदेर फैबाथाय दा थाब खारनांगोन दायो माने मैदेर नायनो नागिरदों ड्रनजों जोङो बबे जायगायाव दं नायहरनो नागिरदों आरोना ओरैजाय दंहैनो नै बिथिंजाय मैदेरा खारनांसिगोन जानो नंला खोमसि जाजोब्बाय नै
सिख्लाफ्रा दहायनिफ्रायनो फैदों होनदों नामा फुङावनो फैदोंनो बिसोरो मैदेरफ्रा बाइकआव बारखोना थांफागोन आं साखायावसो गाखोनांगोन मारगाराव आं सेलफि लाबाथाय खाथि खाथि खेबो ओरैजाय र' ड्रनखौ दाबो बिरहोआखै माथो बिलाय मा एलाय गाबखाबाय दा लामा खान्दाय ना माबा बादामालि बिलाय अ नै मालाय भैरबकुन्दआव थांना फैखांबाय गोसथोनाय दं नालाय दंलै मालायसो जमा जमा ना Ha? मैदेर जारौमान मैदेर Wow. लागाव बङाइगाव ब्र माबाखौ नायनोसै स्क्रिनाव फट बोरमा थंगो दंबाय सानगोन Ngelai daun sangen dah berma. दहाय एसे गायाव होननायखौ Sangat naik nama naik berguzung.